जोंनि नैबे नबदिहिरा श्री श्री गणेश फोरबो मेलाया देग्लाय 51थि गोग्लैबाय। सेमोन जोंना गल्डेन जुबलि थांबाय। सेमोननि बायदिनो देग्लायबो फ्राय जोंनिया गोबां प्रग्राम दङ। बे जोंनिया फोरबोआ गाबोननिफ्राय माने 2 फेब्रुवारि आरो बेनिफ्राय 6सिम जोंनिया सोलिगोन, सानबानि हाबाफारि लानानै। दा बेयाव ओरैनो मेइनलि जोंहा जि कालसार प्रग्राम, बे सानबानि हाबाफारियाव सानबाबो कालसार प्रग्राम जागोन। बेयाव जोंहा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जोंनि मुंदांखा बर' महरगिरिफोर, रोजाबगिरिफोरखौ जों लिंहरनाय जादों। दा गेमस्रि फैगोन, जोंहा बे फंबाय राभा जिथु दा खोब बर'नि गेजेराव मोजां बिथाङाबो फैगोन। आरो लकेलनि जोंनि जिखिनि मोजां मोजां जिखिनि जोंनि खनगिरि बिथांमोनाबो सानफ्रोमबो दङ। मोनफ्रोमबो हरावनो जोङो सानै सानै सोदों लकेलनि महरगिरिफोरखौ, आरो गुबुनजों खालामनानै। बेजों लोगोसे आरोबाव जोंहा स्टेज प्रग्रामाव मोसानाय दङ, गुबुन गुबुन हानजानि सेमोननि बायदि लेंहरनाय जादों। ओमफ्राय बेयाव जोंहा देग्लाय जोङो सार्कास लाबोदों, सेमोन गैयामोन, बे सार्कास दङ, मिना बाजार दङ, एक्सप' दङ, बिदिनो गोबां दखान गलादारफोर फैदों। आरो दिनै जोंहा जिहेथु जोंहा गाबोननिफ्राय जागासिगोन नालाय मुल जिथुनाखि फोरबोआ गणेश चतुर्थी, ओंखायनो दिनै जोङो बाबाखौ थुखैनो खार'नाव जोंनि बे हालामनि जोंनि गासैबो आइजोनिफ्राय जोंनि सेंग्रा सिख्लानिफ्राय बोराइ बेन्थ' गासैबो फैनानै दिनै दै खावदों। बे दैजों जोङो गोथार थुखैनानै गणेश बाबाखौ गोथार थुखैनानै गाबोननिफ्राय जोङो फोरबोखौ जागायगोन। हाबाफारिया दिनै बेयो सोलिदों। आरो फारसेथिंजाय बेजोंनो लोब्बा लाखिनानै भलिबल कम्पिटिसन जोङो लानाय जादों। बेयो एसे आगोलाव बेखेवबाय, जोंहा बानेस्वर ब्रह्म सार फैदों, बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय। बेथ' मेइनलि जोंनिया जोंनि जि नबदिहिरा बेयाव मोनद' सुपा दङ, मोनजिद' सरि माबा दङ, गथिखे मोनजिद' सुपानि गासै रायजोफोरानो ज'हाय जोङो बेखौ खुङो। आरो खाथि खालानि जि जों गामिनि खाथि खालानि रायजोफोर बिथांमोनाबो पुर्न सहजुग होयो। आरो बेयाव आनजादाथ' जोंनिया फैबायानो थागोन। अदेबानि दानि जिथुनाखि एग्जाम सिस्टेम बेयाव डिग्रि लेभेलाव जिथु 6था फरिखा बा अन्यान्यफोराबो जिथु सेमिस्टार सिस्टेम फैजोब्बाय नालाय, फरिखायाथ' आनजादाथ' फैबायानो थाखागोन, बेखौथ' उफाय गैया। दा बेनि गेजेरावनो जों माखासे आध्यात्मिक दिगखौबो जुदि जों नायलाङाबाथ' उफाय गैया। दा जोङो धोरोम फारसेबो खारनांगोन, फरायनायाबो थागोन। दा बेयाव खालि जों बेखौ नोजोर होनांगोन जे जोङो जौ जुवाथ' जोंनाव गैया, बेयाव सोलिनाय नङा। दा बेयाव फुजा फोरबोआव जोंनि गोदान लाइमोनफोरा जाहाथे गावनि डिसिप्लिनखौ लाखिनानै मोजांहाय फुजाखौ नायो, आं बेखौ खावलायगोन। मन्दिरनि जिथु बाउन्डारि बेखौ जोंनो पुर्न जुदि बानायना होनायब्ला मोजां जागौमोन, जों बेखौ सानदों। आरो बे बेलायाव जोंहा जोंनिनो मिनिस्टार बिथां उरखाव गोरा सारनो जों अलरेडि एप्लिकेसन होदोंमोन, दासिम अबयसे बे जाना फैयाखै, जायोब्ला मोजां जागौमोन। आरो।